लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियाव आंनि नेचार पाब्लिकेसनाव बरायबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों प्रधान मन्त्रि जोंनि भारत हादरनि प्रधान मन्त्रि यजना एबा नि गेजेरजों प्रधान मन्त्रि यजनानि गेजेरजों जोंनो जानाखि लेट्रिन राननानै हरदों बे लेट्रिन राननायनि सोमोन्दै बाहाय सेल्फ गावबागाव इन्डिभिजुवेल एप्लाइ खालामनायनि सोमोन्दै बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। दा लोगोफोर जोंनो मदि सरकारा थांनाय टार्मावनो जोंनो न'खरफ्रोमावबो लेट्रिन राननानै हरदोंमोन। दा बे स्किमाव गोबां बेले बेजे नुनो मोननाय जादोंमोन। माखासे बिथिंनि सोरबा न'खरफ्रा मोननाय जायाखै एब्ला साफ्रोमबो न'खरफ्रा मोनदोंमोनब्लाबो उननि जानाखि फेमिलि एरनायफोर बारायनानै गावबागाव एक्सट्रा फेमिलि जादोंमोन बिथांमोनहा दा लेट्रिन नांबावगौ जानानै फैदों। दा बिथांमोननि बेलायावहाय बाहाय लेट्रिन मोनाखै। अब्ला बेनि थाखाय नैबे देग्लायनि दाख्लै आगष्ट 1 प्रधान मन्त्रिनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनाय बाहाय सोलिगासिनो दङ। नोंथांमोननि गेजेराव जायफोर नोंथांमोना मिथियाखै नायना लानो हानाय जागोन। दा बेहाय मोनसे खोथाखौ गोसो होनांगौ बाथ्राया बेसो जि आरबान एरियानि थाखायल' बाहाय होनाय जादों, बेखौ रुरेल एरियानि थाखाय जोंनो होनाय जायाखै। आरबान एरिया मतलब बेयो जाहैबाय जोंना टाउन एरियानि थाखाय जोंनो बाहाय होनाय जादों, जेराव वार्ड नाम्बार थायो। दा बिनि सोमोन्दै बिथांमोननि सोमोन्दैल' बेखौ एप्लाइ खालामनो हगारनाय जाहैदों। दा बे हिसाबै नोंथांमोननि गेजेराव जायफोरहा वार्ड नाम्बार एबा आरबान एरियायाव दङ नोंथांमोनहा बेखौ स्टेप बाय स्टेप नायलांनो हानाय जागोन। बेखौ मबाइलावनो डिटेल आपल'ड खालामनायनि सोमोन्दै नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। बेयो दा आथिखालाव सोलिगासिनो दङ। फ्राय नोंथांमोननि गेजेराव गोबाङा मिथिबायब्ला नुनो मोन्दों जानो हागौ। गोबां नोंथांमोननि एरियानि सार्भाराव आथिखालाव मानसि हाबनो हायै बायदि भिर जानानै दङ। दा बेहाय फारियै बिनि थाखाय नोंथांमोनहा थांनांगोन। नोंथांमोननि गुगोल क्रमखौ अपेन खालामनांगोन। गुगोल क्रमनि ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन जे सार्च खालामनानै सार्च बाराव नाय अनलाइन लेट्रिनल' होबानो जाबाय। अनलाइन लेट्रिन एप्लाइ बाहाय नुनो मोनदों अनलाइन लेट्रिन एप्लाइ। नोंथांमोना बाहाय सार्च बाराव नुनो मोनबाय। दा बाहाय सार्च खालामनानै नाय ग'। दा बाहाय फारियै नोंथांमोना नुनो मोनबाय। बाहाय फार्स्टआवनो नुनो मोनदों इन्डिभिजुवेल हाउस हल्ड लेट्रिन एप्लिकेसन बेहाय दङ। दा बाहाय नोंथांमोनहा खनसे क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होगोन जेब्ला नोंथांमोनाव बाहाय बेबायदि इन्टारफेस जागोन, बेबायदि पेज बाहाय नुनो मोनदों। साइडजों लेफ्ट साइडजों नोंथांमोना अफिसियेल लगइन नुनो मोनगोन। जायफोर अफिसियेल इउज खालामो बिथांमोनहा अफिसियेल लगइन खालामनांगोन। बाहाय बिनिफ्राय लगइन खालामनाया जायफोरा आइडि अलरेडि दंखायो बिथांमोनहासो बेखौ लगइन खालामनो हानाय जाहैगोन। बेनिफ्राय जोंनि इन्डिभिजुवेल लगइन खालामनाय ओरै राइट साइडआव एप्लिकेसन लगइन बाहाय लगइन आइडि पासवार्ड इन्टार कड दङ। दा बे लगइन खालामनाया जायफोरा अलरेडि एप्लाइ खालामनानै निउ एप्लाइ खालामनानै इमेल आइडि लगइन आइडि दंखायो, पासवार्ड दंखायो बिथांमोननि थाखायसो बियो। दा अब्ला गोदाना बबेयाव जागोन बेखौ नोंथांमोनहा सिन्था खालामनांगौ गैया। बाहाय नोंथांमोनहा गाहायथाराव नुनो मोनदों नै बाहाय आं लिरना होदों नैबे सार्कोल खालामना होनायाव बाहाय निउ एप्लिकेन्ट क्लिक हियार दं। बेहाय नोंथांमोनहा बाहाय क्लिक खालामनानै होगोन जेब्ला बेबायदि पेज इन्टारप्रेस जागोन नोंथांमोननि बेलायाव। दानिया बाहाय नुनो मोनगोन बेबायदि पेज जेब्ला इन्टारप्रेस जागोन नोंथांमोनहा बाहाय मा खालामनानै होनांगोन, मा फिलआप खालामनांगोन नायदो। बाहाय फार्स्टआव नोंथांमोनहा खालामनांगोन नाम, नोंथांनि नाम। बाहाय नुनो मोनदों फार्स्ट स्टेपाव बाहाय नोंथांमोना नामखौ एप्लाइ खालामनांगोन। मबाइल नाम्बार होनांगोन, नोंथांमोननि मबाइल नाम्बार। ओमफ्राय इमेल आइडि नोंथांमोनहा थानांगोन। इमेल आइडि जायखिजाया जिमेल आइडि एकाउन्ट खुलिब्रबबानो जाबाय। बेनिफ्राय एड्रेसखौ होनांगोन, नोंथांनि एड्रेसखौ फिलआप खालामनांगोन। बेनिफ्राय स्टेट सेलेक्सन खालामनांगोन। जेब्ला नोंथांमोनहा बेखौ आसाम ओंखारगोन, आइडि टाइप ओंखारगोन। आइडि टाइपनि बेलायाव नोंथांमोनहा बाहाय अपसन मोननो हागोन। जेरैहाय हमनानै ला आइडि टाइपनि होनाय लोगो लोगो बेबायदि नुदों पेन कार्ड, नों दंबा पेन कार्ड, भटार कार्ड, पासपर्ट नङाबा आधार कार्ड बे। ओमफ्राय स्टेटनि बेलायाव नोंथांमोना कनफिउस जानाङा, बेलाय अन्ध्र प्रदेश आसामा नै खाथियावनो दंखायो ए सिरिसखाय। बेनिफ्राय बाहाय आइडि नाम्बारा जाहैबाय नोंथाङा नै बाहाय आइडि टाइप सेलेक्ट खालामनायाव जायखौ होदों बिनि आइडि नाम्बार होनांगोन। फर एग्जाम्पल नोंथाङा जुदि पेन कार्ड सेलेक्सन खालामना होदोंबा पेन कार्डनि पेन नाम्बारखौ नोंथाङा बाहाय फिलआप खालामनांगोन आइडि नाम्बाराव। आरो जुदि नोंथाङा जुदि आधार कार्डखौ होदोंबा आधार नाम्बार होनांगोन। भटार कार्ड होदोंबा भटार कार्डनि भटार नाम्बारखौ नोंथाङा बाहाय होलांगोन। बेनिफ्राय बाहाय दङ केपसानि कड दं। बाहाय नोंथाङा बाहाय नुनो मोनगोन लास्टआव इन्टार दा कड होदों बेखौ नैबे खाथियाव थानाय केपसानि नाम्बारखौ होनांगोन। नैबे सार्कोलनि नैबे बुस्थुखौ नोंथांमोना बेखौ होनांगोन। बेनिफ्राय रेजिस्टाराव होनाय लोगो लोगो बेयो अलरेडि रेजिस्टार जालांसिगोन। दानिया बेहाय नोंथाङा बेखौ आइडिखौ नोंथांनि मबाइल नाम्बाराव मेसेज फैनो हागौ आरो नङाबा जिमेलाव नोंथांनि मेलाव थांगोन आरोखि, मेल थांगोन मोनसे बाहाय मोननो हागोन। आरो नोंथाङा बेखौ रेजिस्टार होनाय लोगो लोगो नोंथांनि डिसप्लेयावबो बे आइडिया नोंनाव जाखांगोन आरोखि। बेखौ नों फटाफट स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय। ओमफ्राय नोंना इमेल आइडियावबो थांखागोन, नोंनि आइडियाव मेल थांगोन मोनसे। बेनिफ्राय
बेखौ बेक खालामदो। बाहाय नोंथांमोननिया बाहाय होखांनाय लोगो लोगो फिलाप खालामखानानै बेक होनाय नुखागोन ग होननाय बे ग'आव बेकआव ग होबानो जाबाय बिदि जागोन। बेनिफ्राय बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन आंनिया बेवहाय बेक जाबाय थायाखै फिलाप खालामनो नागिरनायखाय जेबो नङा नोंथांमोनहा बेखौ फिलाप खालामा आं खालामखांखानायसो नोंखायनो आरो केन्सेल होनि र' केन्सेल होखांनानै नोंथांमोनहा जुदि बेखौ फिलाप खालामो बाहाय नैबाव मोनसे ओंखारबावगोन दानाय नायदो पासवार्ड नांगौ जानानै फैदों। पासवार्डनि थाखाय नोंथांमोनहा बेखौ नैबे गाहायनाय एप्लिकेन्ट गेट अनलाइन वान टाइम पासवार्ड एप्लिकेन्ट गेट वान टाइम पासवार्ड दं बेखौ नोंथांमोनहा नाय दा बाहाय एप्लिकेन्ट गेट वान टाइम पासवार्डआव क्लिक होनानै हो। जेब्लाना क्लिक होगोन नोंथाङा दहायनि बावैसो जालांनाय आइडिखौ नोंथांमोनहा बाहाय होनांगोन। बिनिफ्राय इमेल आइडिखौ नोंथांमोनहा बाहाय होनांगोन। बेनिफ्राय नैबे खाथिनि केपचा क'डखौ दहायनि बायदि बुबानो जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय सेन्ड वान टाइम पासवार्ड बेखौ होदो नोंथांमोनहा सेन्ड थांगोन बे बबेयाव थांगोन बियो डाइरेक्ट नोंथांनि इमेल आइडियाव थांसिगोन इमेल आइडियाव थांगोन। बेनिफ्राय जेब्लाना इमेल आइडियाव नोंथाङा पासवार्डबो मोनबाय आइडिबो मोनबाय बेखौ आं केन्सेल खालामनोसै गासिबो थांजोब्बाय नोंथांनियाव बाहाय अके थागोन नङाबा बेक थागोन नोंथांमोनहा बेखौ जाय खालामो बे मिथिगोन आरोखि। दानिया बेखौ नोंथांमोनहा मा खालामनांसिगोनलाय दहायनि लगिनाव थांनांसिगोन। बाहाय नेटवार्क प्रब्लेम आंनियाव ओंखायनो स्ल' जादों नोंथांमोनहा दा नोंथांमोना स्पिड बा थाबैनो जानानै फैगोन। बेक खालामबाबो जायाखै केन्सेल होदोंमोन आङो नै नेटवार्क प्रब्लेम दसे नेथ' नांगौ नोंथांमोनहा। नेटवार्कआनो थाबथाबाय थाथारो। दानिया नैबाहाय नुबाय दहायनि बायदि पेज गेवबाय बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा लगइन आइडि आरो इन्टार पासवार्ड नोंथाङा दा मोननै मोनबाय लगइन आइडि आरो पासवार्डखौ बाहाय मोनबाय बाहाय इन्टाराव प्रेस खालामना होबानो जाबाय आरो खाथिनि इन्टार दा क'डखौ नैबे केपचा क'डखौ नोंथांमोनहा बाहाय थुनानै नैबे लगइनाव थुनानै होबानो जाबाय। नुवाखै जानो हागौ नैबे लगइनाव थुनानै होबानो जाबाय बेखौ फिलाप खालामदो बेखौ खालामदो आरो नैबे केपचाखौ बाहाय होदो लगइन खालामनानै होदो। लगइन खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोननियाव मोनसे पेज गेवसिगोन जेरैबायदि पेज गेवसिगोन नोंथांनियाव फारियै आं खालामखानाय दङ बेखायनो आं बेखौ डाइरेक्ट बानायबाय। बेबायदि पेज गेवगोन पेज गेवनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बाहाय एप्लाइआव होनांगोन एप्लाइआव थाहैनांगोन नोंथांमोननिया एप्लाइआ माबायदि जागोन नैबेयाव एप्लाइआव नैबे एप्लाइआव होनांगोन। बे अलरेडि बे पेजआ गेवखासिगोन नोंथांनिया जुदि गेवाबा एप्लाइआव होबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों फारियै नेम आं बाहाय ब्लार मा होनो आङो ब्लार खालामना होदों एबा खोमोरनानै होदों बाहाय नेम आंनि नेमा अलरेडि नोंथांमोनाव जाखांफैबाय। ओमफ्राय इमेल आइडि नोंथांनिया बाहाय जाखांफैगोन आं होनाय बायदि नोंथाङा मा आइडि होदोंमोन पेन कार्ड बा पेन कार्ड बे बाहाय जासिगोन। बेनिफ्राय मबाइल नाम्बार होदों नोंथाङा मबाइल नाम्बार जाखांगोन आं खोमोरनानै होबाय आंनि नाम्बारखाय। ओमफ्राय एड्रेसा नोंथाङा जाखांगोन। ओमफ्राय आइडि नाम्बारा नोंथाङा बाव पेन कार्ड होदों आंना पेन कार्ड नाम्बारमोन बेयो नोंथाङा आधार होदोंबा आधार भटार बा भटार कार्डनि नाम्बार बाहाय जाखांगोन। बेनिफ्राय ओरैनो स्क्रल खालामनानै नाय बाहाय फर्मआ फैजोबसिगोन। बाहाय मोनसे बाथ्राखौ गोसो होनांगौ नै बाहाय दङ नोंथांमोननि थाखाय पासबुकनि फ्रन्ट पेज एकाउन्ट नाम्बार थानायखौ बेखौ नोंथांमोना स्केन खालामनानै हरनांगौ आरो मोनसेया जाहैबाय नोंथांनि पासपर्ट फट' स्केन खालामनानै हरनांगोन। बाहाय बेनिया नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों नाम्बार 3आव दङ नोंथांनि फर्मेट साइजआ 50 KB जानांगोन पासपर्टआ आरो पासबुकआ एकाउन्टनि पासबुक नाम्बारा 100 KB नि आन्दाराव जानांगन नोंथांमोना बेखौ नायनांगोन आरोखि। बेखौ नोंथांनिया बाहाय नुनो मोनगोन स्टेट दङ फारि फारि नोंथांमोना खालामबानो जाबाय। स्टेट आसाम जाखाफैबाय नोंना आसाम होदोंबा जोंना आसाम नालाय आसाम। डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना होदो ULB नाम्बार ULB नेमा जाहैबाय नोंथांनि टाउननि नाम बेहाय अपसन दंखायो सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय नोंथाङा बबे टाउननि। बेनिफ्राय वार्ड नाम्बारा बाहाय सिलेक्सन दङ नोंथांनि वार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय टाउननि वार्ड नाम्बार नों थानाय नोंथांनि रेसिडेन्ट वार्ड नाम्बारा बबे बेखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय वार्ड नाम्बार। बेनिफ्राय फारि गाहायाव दङ एप्लिकेन्ट नेम अफ दा एप्लिकेन्ट सोरनि नामाव एप्लाइ खालामनो नागिरदों अरिजिनेलि बेखौ होबानो जाबाय फादार नङाबा हासबेन्डनि नाम। बिनिफ्राय ओरैजाय नाम्बार 2आव दंमोन जेन्डाराव फिमेल मेल मबाइल नाम्बार होदो। बेनिफ्राय 5 नाम्बाराव दङ रेसिडेन्सियेल एड्रेस बबेयाव थायो बेखौ एड्रेसखौ होजोबबानो जाबाय अरिजिनेलि जाहाथे नङाबा एड्रेस हरखानाय हिसाबै मिस्टेक जायोबा फैयाबो जानो हागौ। स्टेटास अफ दा एक्साइटिं टयलेट बेखौ नोंथांमोना बाहाय नन एक्साइटिं आरो एक्साइटिं दङ नोंथांमोना बेखौ गोदानथारबा एक्साइटिं होबानो जाबाय। ओमफ्राय रिपेयारिं बा गोदान नङाबा एक्सटेनसन ओमफ्राय नन एक्सटेनसनाव सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय आधार लिंक दङ बाहाय आधार दंबा येस हो गैयाबा नो। नैबिथिंबो 8 नाम्बारावबो आधारनि थाखाय आधार दंबा येस गैयाबा नो। ओमफ्राय आधार जुदि दंबा बाहाय आधार नाम्बार इनरलमेन्ट नाम्बार बाहाय होनो थिनदों नैबे 8 नाम्बार एआ। बेनिफ्राय ओरै बोखोदो
नैबेदि इउ वान्ट टु एभेल बा कनस्ट्राक्सन अफ दा टयलेट, नोंथाङा जुदि सिगाङावनो मोनखांखानाय बेखौ रिपेयारिं खालाम बायदिसिनानि बिनि सोमोन्दै बाहाय दङ, बेखौ नोंथाङा न' होबानो जाबाय। बेंक एकाउन्ट नाम्बार बाहाय होनांगोन 9 नाम्बार एआव, ओमफ्राय IFSC कड बे बेंक पासबुकआव थाखायो IFSC कड, बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय। बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बार होदो बाहाय, जुदि गैयाबा नोंथांमोना IFSC क'डखौ बाहाय सार्चबो खालामनो हागोन। एकाउन्ट नाम्बारा कनफार्म नैबिथिं मोनसे दंबावो, बेखौ होनांगोन। बे जाहैबाय। बेनिफ्राय लान्जाया जाहैबाय नैबाय दङ, नोंथांमोनहा नुनो मोनगोन। बेबायदि फैयोब्ला 10 नाम्बाराव दङ फट'ग्राफ, स्केन कपि पासबुकखौ हरखादो। बेनिफ्राय नुनो मोन्दों नैबे पासबुकनि, ओमफ्राय नैबे 10 नाम्बारा जाहैबाय फट'ग्राफ हरदो, नोंनि पासपर्ट फट'खौ बाहाय स्केन खालामनायखौ आपल'ड खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे एग्रियाव क्लिक खालामना होनांगोन, बाहाय टिक मार्क होनांगोन एग्रियाव। बेनिफ्राय नैबे एप्लाइ खालामनानै होब्लानो जाबाय, नोंथांना बेयो थांसिगोन आरोखि। बेनिफ्राय नोंथाङा थांनाय लोगो लोगो नोंथांना बेयो एप्लाइआ जाबाय आरोखि। आरो जुदि नोंथाङा बेखौ नायबावनो गोसो जादोंबा, नोंथाङा एप्लाइ जागोना जायाखै बेखौ नायनो गोसो जादोंबा, दहायनिखौ लगइन खालामफिनदो। लगइन खालामखांनायनि उनाव नैबाहाय मोननै बुस्थु दङ, नोंथाङा बाहाय नुनो मोनगोन। नैबे प्रफाइल दङ, प्रफाइलाव नायनो हागोन, नङाबा स्टेटासखौ नायनो हागोन। स्टेटासाव जुदि थुनानै होयो, नोंथांनि आइडि आरो नोंथांनि नेमखौ बुनो नांगोन। नोंथांनि आइडि आरो नेमखौ बुनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि फिलआप खालामनायनि टटेल गासिबो अल डिटेल्स नोंथांना बाहाय श' जासिगोन। एक्न'लेज, बे एक्न'लेजखौ नोंथाङा प्रिन्टबो खालामनो हानाय जाहैगोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय जानाखि बुंनायमोन बेयो आथिखाल नोंथांमोननि सिगाङाव दा क्लियार जाबाय जानो हागौ। नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो खालामनो हानाय जागोन, बे मोनसे खोथा। नाथाय आरबान एरियानि थाखाय आं बेखौ बुंगासिनो दङ। बे एप्लाइ खालामनायनि बेलायाव नोंथांमोननाव मानसि बुंनाय बादिब्ला, गाइडलाइन बादिब्ला एकाउन्टआव डाइरेक्ट फैसाया फैगोन, बाहाय 10 निफ्राय 12,000सिम फैगोन होननानै बुंनाय जादों। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जुदि मोजां जादोंबा, मोजां मोनदोंबा भिडिअखौ चेनेल साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थानांगौ थाखाय गोजोन्थों।